हेलौ लोगोफोर, दिनै जोङो आग्नि 5नि सोमोन्दै नायनि। आग्नि 5आ मा? बेखौ मानो निउस पेपार बायदिसिनाफोराव गोबां चर्चा खालामनाय नुनो मोनदों। आग्नि 5आ जाबाय निउक्लियार केपाबल थानाय DRDO आ डेभेलप खालामनाय भारतनि मोनसे रोखोमनि सारफेस टु सारफेस बेलिस्टिक मिसाइल। बेखौ दाखालि 27 अक्ट'बर 2021 आव एपिजे आब्दुल कालाम आइलेन्ड अफ ओडिशा क'स्टनिफ्राय फार्स्ट इउजार ट्रायल हिसाबै बेखौ लन्च खालामदोंमोन। बेनि स्ट्राक्चारनि बाथ्रा बुङोब्ला बेवहाय मोनथाम स्टेज थायो। मोनफ्रोमबो स्टेजआव सलिड फिउल इन्जिन दं। बेनि अनगायैबो बेयाव हिट सिलबो दङ, जेरावनाखि बांद्राय गुदुं जायोब्ला बेखौ गुसु खालामनो हानाय गोहो। बेनि गासै गोजौआ एबा जौथाइ एबा लावथाइया जाबाय 17 मिटार बा 17 मिटार आरो बेनि गासै अजना जाबाय 50,000 किल'ग्राम। बेनि केपासिटिनि बाथ्रा बुङोब्ला बियो मोनसे फायार एन्ड फरगेट मिसाइल। साइन्टिस्टनि बायदिब्ला आग्नि 5नि स्पिडआ 24 टाइम्स फास्टेस्ट देन दि स्पिड अफ साउन्ड। बे जाबाय साउन्डनि 24 टाइम्स माने बांसिन स्पिड आरोखि। बेखौ पार सेकेन्डनि हिसाबै नायोब्ला मोनफ्रोमबो पार सेकेन्डआव एबा मोनफ्रोमबो सेकेन्डआव 8.16 किल'मिटार ट्रेभेल खालामनो हायो। बेखौ घन्टा हिसाबै कनभार्ट खालामोब्ला 1 आवाराव एबा 1 घन्टायाव 29,401 किल'मिटार बेयो ट्रेभेल खालामनो हायो। बे आग्नि 5आ सेटेलाइटनि गाइड बायदिसो खामानि मावो। बेवहाय जिथुनाखि इन्डियानि नेभिगेसन सिस्टेम नेभिखौ इकुइप खालामनानै होनाय जादों। मानो होनोब्ला बायदिसिना नासाफोर जिथुनाखि इउज खालामो GPS बायदिसिनाफोरखौ बेवहाय फिट खालामनानै होयोब्ला एबा इकुइप खालामनानै होयोब्ला मालाबा बिसोर हेकबो खालामनो हागोन, नङा होनब्ला? बेखायनो बेयो जिथुनाखि भारतनि डिफेन्स सिस्टेमनि मोनसे मिसाइल जानायलाय बेखौ जोंनि भारतनिनो नेभिगेसन सिस्टेमजों बेखौ फिट खालामना होनाय जादों। बे आग्नि 5खौ जायखिजाया मबाइल लन्चारनि दारै लन्च खालामनो हायो। बियो गावनि प्रेसिसन टारगेटखौ जेब्लायबो हिट खालामनो हायो। प्रेसिसन माने जिथुनाखि एकुरेसि, बेबायदि माने टारगेटखौ माने बेयो हिट खालामनो हानाय बेनि गोहो दं आरो। आग्नि 5नि रेन्जनि बाथ्रा बुङोब्ला आग्नि 5नि रेन्जआ जाबाय 5,000 किल'मिटार। बेनि सिङाव एसियानि गासैबो हादोरानो फैजोबो आरोखि। माने एसियायाव जेसेबां हादोर दङ बे आग्नि 5जों माने लन्च खालामनानै बैफोर हादोरफोरखौ टारगेट खालामनो हागोन। बेनि अनगायैबो इउरपनि माखासे कान्ट्रिफोर आरो आफ्रिकानि माखासे कान्ट्रिफोरखौबो माने बे टारगेट खालामनो हायो। माने आफ्रिका आरो इउरपनि माखासे हादोरफोराबो बे आग्नि 5नि रेन्जनि सिङावनो फैयो आरोखि। खोनानाय बायदिब्ला बेनि रेन्जआ 5,000 किल'मिटारल' नङा, 5,000 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन रेन्जआव दं आरो। अब्लाबो माने जोंनि जिथुनाखि माने सरकार बियो बेखौ 5,000 किल'मिटार हिसाबैल' बेखौ बुंथिनानै होदों। गुबुन हादोरफोर जेरै चाइनाफोर बायदिया बेखौ माने 5 किल'मिटारनि बारा, बेखायनो बेखौ ICBMनि लिस्टआव दैखोनांगौ होननानै बुंदों। ICBMआ जाबाय इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल। बे ICBM एबा ICBMनि मा होनना बुंदों, इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि मोनफ्रोमबो मिसाइलानो बेनि रेन्जआ जाबाय 5,500 किल'मिटार। बबेबा मोनसे मिसाइला 5,500 किल'मिटारनि बारा रेन्ज जायोब्ला एबा बिसिम रेन्जआव थायोब्ला बेखौ इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि लिस्टआव सोनाय जायो।
बेनि रेन्जआ गोबांसिन जानायलाय भारतनि डिफेन्स एबा भारत सरकारा बेखौ नो फार्स्ट इउज हिसाबै एग्रिमेन्ट खालामनो गोनां जायो। नो फार्स्ट इउजआ जाबाय जेब्लाबो माब्लाबाबो सिगां बेखौ लन्च खालामग्रोनाय जानाय नङा एबा इउज खालामग्रोनाय नङा जेब्लासिम माने गुबुन हादोरा गिबि माने एटेक खालामग्रा। नाथाय गुबुन हादोरा जेब्ला एटेक खालामबाय अब्ला बेखौ लन्च खालामनो हागोन आरोखि। नाथाय गोबाङानो साननो हागौ जुदि नो फार्स्ट इउजबा गुबुनासो जुदि लन्च खालामनायनि उनावसो बेखौ लन्च खालामनो गोनां जायोबा माथो गुबुना लन्च खालामग्रोबा थैजोबगोन। थिग बेफोरबायदि बाथ्राफोरा बेरखाङो। नाथाय जोंनिनो खाथिनि जिथुनाखि हादोर पाकिस्तान एसे बिसोरना पाग्ला टाइपनि माने बिसोरनाव गोलाव रेन्जनि बेबायदि बेलिस्टिक मिसाइल गैया। जास्ट माने फिसा फिसा रेन्जआव माने 50 किल'मिटार 100 किल'मिटार थिग बेफोरबायदि फिसा फिसा माने रेन्जनि माखासे मिसाइल नुनो मोनो। जोंनिया बेखिनियानोमोन। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो बेल आइकनखौ हिट खालामनो दाबाव। गोजोन्थों। थेंक इउ।